खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 आगस्ट 2023 बारायजो मंगलबार दिनै उदांस्रि सान फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। जापानिज थाम्फै अरजानानै आरोबाव सासे बर' गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। उदालगुरि जिल्लानि सासे फरायसालिनि फरायसुलिया जापानिज थाम्फैजों अरजानानै बेराम जानायनि जाहोनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाजाबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय बिबिका दैमारि, 7 थाखोआव फरायगासिनो दंमोन। नगाव जिल्लानि सिङाव थानाय कलियाबराव सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा गथ'आ हाइ भल्टेजनि ताराव हरखाबै नांजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय सुदर्शन भुयान। गथ'आ जेब्ला गावनि लोगोफोरजों गावसानि नखरनि बायजोआव गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। डिलिमिटेशन कमिसननि सायाव उदालगुरिखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन बिबुंथिनि सायाव बिक्रम दैमारि बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेशना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडि निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौसो नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो, काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो, बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बेखौ मोजाङै मिथिगौ। बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला जिएडि डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ। नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजनेल अफिस आरो बे साब डिभिजनेल अफिसा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों। जोंहा निजाबुगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ, निजाबुगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ। बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो। दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।